लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ हगारफिननाय जाबाय। नै जों दा सानजौ थिखा गेदेरजों जों माने फर्म फिलाप खालामहैनो नागिरदों गेदेरजों। माने डेटआ गैथारलाना गेदेरा साख्रि मोनसिगोन बिनि थाखायनो थाब फर्मखौ फिलाप खालामहैथारनांसिगोन जानांगौ मोनसे लोगोफोर। बेखायनो जों बाजाराव थांनो नागिरदों मोनसेना बाजार माने टाउनानो जाबाय जोंना दा बर्थमान। दाबाव जों थांनो नागिरदों साइकेलजों गेदेरजों जों। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम मिथिबायना लोगोफोर। नायलांबाय थादो मिथिबाय। जों दा थांगासिनो लोगोफोर ससे मोनबायानो मोनसिगोनानो खावसे थांबाय। दा नै गेदेर मा मोनगासिनो नों गरमाव? मोजां मोनदों गरमाव मोनदो मोजां मोनदों एसे खालामनानै सालायबाय थालै गेदेर थांगासिनो दा जों लोगोफोर मिथिबाय। नायलांबायल' था फग्रिग्राम टाउन मोनसिगोन बाराबाव गैला। नायलांबायल' था स्टेसनखौ दा बर्थमान बानायगासिनो ना दा लायाखै नै लामाया एकदम जाया बेनिफ्राय बानायसिगोन आरो बेखौबो लामाया बिराद माबा जादों हाब्रु दाखालि पाइप लाइन गायदोंमोन ना बेखायनो नै आयौ फैगागोनसो साइकेलसो जारं रे मे साइकेल मोनबायानो गेदेरनि फर्म फिलाप खालामनो थांगासिनो जों अनलाइन फर्म फिलाप माने मोनलाय गेदेर फार्स्ट सेमनिमोन ना फार्स्ट सेमनि फर्म फिलाप खालामनो थांगासिनो जों गेदेरनि नोंसो मिथिगौ स्कुल ना कलेज खर'आ गाज्रि जाबाय नोंना गरमजों खर'आ गाज्रि जाबाय नामा नैबे लामाया बिराद खुरखुजोब्बायलै लोगोफोर जाला नै लामाया माथो बानायाबो मायाबो बे स्टेसनानो जायाखै स्टेसन जाखांबा लामाया जासिगोन आरो आंबाथ' साननाय मथेबा दा नै मालगुदाम मोनफैबाय स्टेसन मोनसिगोन बाराव गैला लोगोफोर मालगुदाम माने नै लोगोफोर मालगुदाम बानायलागासिनो नै खामानि जागासिनो बिराद दाबो जोबाखैनो बेखायनो बेखौ गोदान बानायनांगौ बे मालगुदामखौ बानायगोन गोदान बेफोर मालफोर दं बानायगासिनो नै मोनसे फ्लाइअभार गोदान बानायदों माबानि बायदि मा होनो निउ बङाइगावनि बायदि सेम पिस हाबा देखायगोन नोंसिनि लोगोफोर हाबा कमप्लिट जाबाथाय नोंसिनि देखायगोन आं र' आवगाय जाग्रो कमप्लिट मिथिबायना खामानि सोलिगासिनो दा बर्थमान बे बाख्रियावनो खालामनानै गोदोनि हाबबानो टिकेट काउन्टारा नै लोगोफोर मिथिबायना लोगोफोर जाला गरमानो जाला बोरैबा मोनजोब्बाय आं मिथिबायना गरमानो नै ट्रेनसो फैबावगोनदां गाबनाय खोनादों आं ट्रेनसो फैबावगोनदांलै गेदेरा गेदेर मोननायखौ आदाला माबायदि मोनदों मोजां मोनदों आरो नै मा मोनबाय गेट मोनबाय गेजेर मेना लोगोफोर नैबेफोर बास स्टेन्ड गारि दोनो दा बन्द' जोबथ' गेटआबो बन्द'सोलै गेटआ बन्द'सो ओरै मोनसे थांबाय ओरै मोनसे लामा थांबाय जों ओरै थांगोन दा गेट बन्द' गेटआ फरकालजों बन्द' नाथाय लोगोफोर साइकेल सालायनाया मोनसे खामानियाव होयो मिथिबायना बयबो साइकेला जेरावबो लाखिया हाजार मिथिबायना हाजार मा जा साइकेला जेरावबो लाखिया बे गेट स्टेसना ओरै थांबाय दा फैबाय जाफैदोंना मिथिखायोना लोगोफोर एखे दानसै आरोना साइकेल लानाय माने मोजां मिथिबायना साइकेल लानाय बायदि जाया दा जों नुवाखै खामानियावबो थांनो हागासिनो सालायनो साबो गेजेराव आदा गेट है लेकिन हम इधर जा सकते हैं नांदोंलै लोगोफोर गेटआव केमेरायानो बायबायदां बायाखै
केमरायानो बायबायमोनलै लोगोफोराना केमरायानो बायबायमोन स' गेदेर दखाना मोनसिगोन ना दा दखाना मोनसिगोन एसेयावनो लोगोफोर थ' नायलांबाय था नोंसोर दा दखाना बन्द' ना खुला दासो खुलिहांदों बेयावबो नायलांबाय था आरो नोंसोर लोगोफोर मोनथिबाय ना आवगायथ'लाय आवगायाव साइकेला एसे ब्रेकआ खम आंना गारिया दखानानो बन्द'सोलै नै लोगोफोर दखानानो बन्द'सो थैबाय मा खालामबावनांगौ दा मा खालामबावनांगौ लोगोफोर ट्रेनबो फैबाय गारियाव भिर जासिगोन ट्रेन थांबाय लोगोफोर दखाना बन्द'सो ओंखायनो बिदि फाग्लानि बिदि टाइमाव फैनाया खर' गाज्रिनि लोगोफोर बिसेनोसै आरोखि भिडिअआ दिनैना एसे मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो बिसेनोसै आरो जों दा थांफिनसै बल जोयो एसे बेलासियाव आरो माथो खालामनो बिदिनोसै आरो मास्कखौ गानथार लोगोफोर मास्कखौ बाजारफ्राव ओंखारबा लोगोफोर सेस लोगोफोर मा होनबावनो गेदेरना खाफाला बारा मोजां नङा खाफालानो गैया दखानानो बन्द'सो खाफाल माने जोंना बे टाइमाव फैखादों मिथिबायना टाइमानो फैनाया जों मानो खालायनो दा बेराम फैबाय नाथाय ओमफ्राय जोंहा बलबो गेलेनांगौना बेलासियाव टाइमबो गैया जाहैबाय टाइमानो बनिथारा मिथिबायना फैनांगौ जाबाय दा थांफिनसिगोन आरो गय जाबाय जों गेदेर जानो दखानानो गैया गोगोम गयखौनो जानानै थांसै मानो खालायनो गयखौनो जाबाय बेनो लोगोफोर बिदिनोसै आरो भिडिअआ मा जाबाय